गिबियावनो लोगोफोर बेवहाय माने साउन्डआ मोजां हाबाखैमोन बेखायनो आङो भइस रेकर्ड खालामनो हानाय जाबाय। दायो दिनैनि ब्लगा जागोन बाइक सा लोगोफोर। दा बिनि सिगां नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। लोगोसे साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दा दिनै आं क'क्राझार सहराव दङ आरो क'क्राझार सहरनि खना खनला थानाय गासै नुथायफोरखौ आं नायगोन आरो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदोल'। नैबे मा? औ आरो बै गेदेमा मुंख्लं बिनेशर ब्रह्मचारि बिथांनि मा बुस्थु? अडिट'रियाम कालचारेल कमप्लेक्स। बियो क'क्राझाराव आदसा दे। बिराद मिटिं गिदिर जायो बेयाव लोगोफोर गिदिर प्रग्राम जायो आरो ना कालचारेल कमप्लेक्स जाबाय नालाय कालचारेल। फिसा नङा गिदिर हाइ फाइ गेमस्रिमोन हेलेनामोन आर्टिस्टफोर बेयाव माने बहुत प्रग्राम जायो खोमा ना बेयाव? आदसा आरो बहा मा दं? ओइ नै गौरां पार्क नैबे गौरां पार्क मा? गौरां ब्रिज। बबे? नैबे आदसा बे गौरां ब्रिज माने दैसा गौरां दैसा गौरां ब्रिज नै नुलायबाय मोनसे। दैया बिराद मोजां। बिराद मोजां दैया मोजां दुगैनो बिराद थान्दा साफा नुदों माथो। गोजोंथार माथो दैया। नाबो दंबावसो ने? रावखौबो गुरनाय नुवा। हाब आं हिनजाव मोनबा गुरना जागौमोनलै। गौरां दाब्बा। जोंना आदसा गौराङाव बेरायनानै बेयाव माबा पार्क खाथि नालाय माने बैयाव बेरायनानै बेयाव जाफैयो। बे बाथामारि रड बड'लेण्ड बास थाग्रा आरो बेयो बड'लेण्ड बास थाग्रा डिस्ट्रिक्ट बेनिफ्रायनो ट्रान्सफार जायो बहाबा गहपुर थांनाय बहाबा बाक्सा चिरां आदसा बेयाव थाजोबो आरो ना। माने जिमान जायगानिफ्राय बड'लेण्ड बास जे फैयोना जोंनि उदालगुरिनिफ्रायबो बड'लेण्ड बास फैयो बेयाव थाथ'जोबो आरो ना। बेनिफ्रायसो साप्लाय जायो। आदसा बिनिफ्राय बेयाव नै लोगोफोर बिराद बड'लेण्ड बास जि बुरजा दंखायो नैबेयाव गासैबो बड'लेण्ड बास गोजा। बेनिफ्रायनो ट्रान्सफार जायो आरो ना। बिनिफ्राय ट्रान्सफार जाजोबो आरो ना। बेनिफ्रायसो रानजोबलाङो आरो। आदसा गुदाम जाहैबाय बेयो। बेनिफ्राय दिलाराबो जाहैबाय बेनिफ्राय रानजोब्बाय आरो। आदसा फाग्ला बाबा मन्दिर क'क्राझार। बबे? बेयो फाग्ला बाबा मन्दिर नेया? बे फाग्ला बाबा मन्दिर मोखाङाव नैबे मेथाइया बेसो? नै लोगो फाग्ला बाबानो नैबे मन्दिरा। नायना लायदो लोगोफोर नै क'क्राझार मेन हाइवे सेरावनो दङ नै टाउन सेरावनो बियो। सेक्रेटारि अफिसजों नांजाबनाय। सेक्रेटारि अफिसजों नांजाबनाय आरो ना फाग्ला बाबा मन्दिरा। जोंना माबा जाहैबाय सेक्रेटारि। फुगावदों। नै लोगोफोर सेक्रेटारि अफिसनि गेट बियो। नै बे गोदोनि राजानि माबा बियो। बायखोन्दानि मोनसे नेरसोन हिसाबै बर'नि नाय लोगोफोर दिनैसिम फैबाय आङो नैबेथिं पार्किं लाइन दै लोगोफोर नाय बिथिं पार्किं लाइन नै बर'नि नेरसोन स्पिड ब्रेकार सेक्रेटारि अफिस रायजोफोर नायदो कार पार्किं बैथिं आरो बाइक पार्किं बेखौ केलेन्डाराव नुयो भिडिअफोराव नुयो निउसफोराव नैबे बेनो दा नुवा खुला गेट जाबाय। आदसा दिनैसो फार्स्ट टाइम फैबायलां नुबाय थायोमोन नुनायालाय माबाफोराव जायखिजाया मबाइलाव। नैबे जाबाय बड'फा बर'नि बिफा बिथांनि फुल बागान बिराद मोजां साजायबाय आरो नै लाइटफोराबो बोरै मोजां मोनायाव साबसिन नुयो। मोनायाव साबसिन नुगोन। हाग्राफोरा जि साफा मोजां बेखौ बायनानैसो गायो खोमालै ने? नैबे जाबाय उनथिंनि गेट लोगोफोर। जोंनाथ' बाइक सा ब्लक बानायनायाथ' जोबसिगोन खोमालै ने जोंना? जोबथ'वानो आरो दंबावो। हाग्रामा ब्रिजखौबो नायनो मोननांगौमोनलै लोगोफोरा नायगौमोनदां। हाग्रामा ब्रिजआव थांजायो र'। थांजागोन ने? थांना फैनि होमबालाय नायस्रानोसै। जों ओरै हाबबाय लोगोफोर दायो जोङो बहा थांगोन दा?
दा हाग्रामा दाला हाग्रामा दालागाव थांगासिनो जोङो माने हाग्रामा ब्रिज बेखौ माने नायनो थांगासिनो आरो जोङो माने मोनसे लामा फिसाजों बारस'बाय माने थाब मोनहैनायनि सर्टकाट लामा जोङो औ मा क'क्राझार ल' कलेज आदसा नै लोगोफोर क'क्राझार ल' कलेजआ नै बेनो ल' कलेज क'क्राझार ल' कलेज बे ससे थांबानो हाग्रामा ब्रिजखौ मोनसिगोन आरो बेनिफ्राय आरो ससे थांबानो हाग्रामा ब्रिजखौ जों मोनहैसिगोन नै लोगोफोर जोङो एबारे फाइनालि हाग्रामा ब्रिजआव मोनफैमारबाय आरोना बिनिफ्रायनो आराम्भ नङा होमबा हनै हनै नुबाय नुथारबाय हनै नुबाय नै हाग्रामा ब्रिज लोगोफोर नै नोगोद गोलाव खिन्थु नै या हाग्रामा ब्रिजआ नै या ओरैबो नै गिदिंनो माने नैबेयाव लागाव लोगोफोर हाग्रामा ब्रिज अ माय गड नायदो लोगोफोर नै बेनो हाग्रामा ब्रिजआ 2020 मौदी फैनाय जायगाया नै बे गाहायावमोन आरोना लोगोफोर नैबे दुब्लि बारिया बेयावनोमोन आरो रेल साइथिंआ नै गाहायजों थाबाय मोननै बे रङिया थांग्रा आरोना रङियाथिं थांग्रा आरो नै बिखिजाय नै बिथिं लागाव गाहायफोराव न' लुजोब्बाय माथो सिगां बेयाव जोङो ओंखाम जानो मोनलायलायदोंमोन बेयाव नङा बैखिनियाव लांदांमोन माथो न' जाजोब्बाय माथो अ माय गड इमान जुदि थाबनो बेबायदि न' बारिबाथ' आरो जायगा थोनाय नंला नै बेनो आरोना लोगोफोर मौदी फैनाय जायगाया नैबेयावनोमोन ओइयाव नैबेखिनियाव नै लोगोफोर बेनो जाबाय क'क्राझार गभार्नमेन्ट कलेज मेथाइयाव जे खोनादोंमोन जे नैबे कलेजखौ गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय होनलायलायनाया नै बेनो आरोना कलेजआ गभार्नमेन्ट कलेजआ दा सिङाव थांला लोगोफोर सिंखैबो दंबावो थ' लोगोफोरजों दायो थांदों बाजै हटेलखौ देखायनोसै आरोना लामाया नोगोद ट्राफिकलै नोगोद जाम लागाव नै लोगोफोर बाजै हटेला बेनो जोसा मोदोमखायो नै गोजौआव नायदो नै आरो सिङाव बिराद दङ जिरायग्रा जे रडआव दङ बियो नै क'क्राझार टाउन क'क्राझार मेन रड सेरावनो आरोना हरै जाबाय गौरां बिलि हाग्रामा नुनाय नामा बैनो लोगोफोर नै बै बिल्डिं नुनायानो नैबेजों लामाया हाबनानै बैनो आरो बिल्डिङा देखायबाय आं लोगोफोर नोंसोरनो बहुत जथेस्थ' बाइक साबाबो ने क'क्राझार लामाबो देखायबाय क'क्राझार दुकानफोरखौबो देखायबाय नङा होमबा भिडिअ बिराद बुस्थु देखायबाय आं नोंसोरनो माने सिङाव हाबाबाबो सानिफ्रायनो देखायबाय आरोना बे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'स्रानोसैलै ने जों साहा लोंनांगोन ना एसे नास्ता खालामनांगोन ना